उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सीमाजों नांजाबनाय कुन्द्रबिल गामिनि दावहारु क्लाबनि बानजायनायाव बाथि जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दैखोनथि गोनां साहा आबादारि रुंसारि प्रणय बसुमतारिनि गोसोखांथियै कुन्द्रबिल दावहारु क्लाबनि बानजायनायाव बाथि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंनाय जायो। जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै हांख्रायनानै लाबोयो भैरबकुन्द ब्लक बिपिएफनि आफादगिरि कनेश्वर औवारी, सान्थिपुर हाग्रा बिफान मावख'नि मावख'गिरि बीर मगर, खरामर साहा बागाननि सामलायगिरि मनुज ठाकुर, लेङाइ सामलायगिरि अंगदसि, कुन्द्रबिल एसएसपि बादानि बिथोनगिरि बारग' एनडिएपि बोसोन दैमारि, बारग' एसएसपि डिपुटि सिअ प्रबिन दैमारि, लिरगिरि नबेल बान्था मोनगिरि नन्देस्वर दैमारि आरो रुंसारि प्रणय बसुमतारिनि फिसालाजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरखौ गेलेनायखौ बेखेवनानै होयो कनेश्वर औवारीया। हांख्रायनानै लाबोनाय साफ्रोमबो आलासिफोरखौ आर'नाइजों बरायनानै लायो। लोगोसे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि मुङै फांफा फांफायै बिफांसा राननानै होनाय जायो। दिनैनि बादायलायनायाव दंमोन अनजालि जोलुर हानजा आरो फुंखा जोलुर हानजानि गेजेराव। ओनसोलखौ जौगाहोनाय आरो इयुन जोलैखौ गोसो दुंखांहोनायनि थांखिजों बोसोरफ्रोमबो बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ होबोबाय थानाय जादों होननानै आफादगिरिया फोरमायनानै होदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बुंनो थाङोब्ला सा ओनसोलाव जोंनि बे दावहारु क्लाबानो मोनसे मोजां बे फुटबल बे बादायलायनायखौ माने आग लायो, माने बाहागो लायो। जों जोबोद गोजोननाय मोनो आरो बाथि जोंनि बे रुंसारि प्रणय बसुमतारी बिथांनि मुङैनो देग्लायनि बे फुटबल जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों। जों बिथांजों जोङो मोनसे समाव जोङो लोगो बायदिमोन। जों बिथांजों बहुद जायगायाव जों बेरायदों। बिदिनो बिथाङा बेखौ बुंनो थाङोब्ला साहा आबादावनो माने नांथाबना थानाय मानसिमोन। बिथाङानो किसुमान जोंनि बे साहा आबादारि मानसिफोरखौ बेबायदि मावनांगौ होननानै जोबोद थुलुंगा होयोमोन। बिथांनि मुङैनो बे देग्लायनि बे बाथि जि फुटबल जोलुर बादायलायनाय बिथांनि मुङैनो होनाय जादों। बिथांनि न'खरनि बिदा फंबाय आरो बिनि निजा गावनि बिसादला आरो बिबोनांफोर फैदोंमोन। जोंनि थांखियाथ' बेनो सा ओनसोलाव जोंहा गोबां जौगाफुनाय सेंग्राफोर दङ, उन्दै उन्दै गथ'फोर ओंखारबोदों। जोंनि मेगन देखौनो जों नुदों मोजां गथ'फ्रा माने बे जोलुर बादायलायनायखौ सोलोंबोगासिनो दङ। जोंनि मिथिनायाव सानसे समाव बै जिबायदि जों इन्टार क्लाब जिथु जों खेलखौ होदों बेबायदि खेलाव जोङो गोबां गुबुन जायगानिफ्राय मोजां माने गेलेग्राफोर फैयो। जों खोनानाय मथेबा आंनि खोनानायाव दिनै मोनसे टिमा हयथ' माबा मोनसे जाहोननि थाखाय फैनो हायासै। आंनि खोनानायाव कलकातानिफ्रायबो 3 प्लेयार फैनो गोनांमोन। बेनो जोंहा गुबै थांखिया। माने जोंनि सा ओनसोलाव बिदिनो इडुकेटेड मानसिफोरा बहुद खम, दासो जौगाबोबाय थादों शिक्षा दिक्षाखौ लानानै। बिदिनो जों सानदों बेफोरबायदि जुदि बादायलायनायफोरा जुदि थायोब्ला, फुटबलल' नङा गुबुन बादायलायनायफोरा जुदि थायोब्ला हयथ' बेबायदि माने जिथु निसा बुस्थु ड्राग्स सोरबा बिरि सिगारेट जुमाय बिदिनिफ्राय हयथ' बिदि जुदि जोङो जोंनि बे जौगाफुनाय गेदेर मानसिफोरा जुदि बै उथिबोनाय सेंग्राफोरखौ जुदि थुलुंगा मोजां थुलुंगा बिदि गेलेनाय फरायनाय बिदियाव जुदि थुलुंगा होलाङोब्ला हयथ' मोजां जागोन होननानै जों सानो आरो। जोंनि नेहाथारिनियाव दङ 16टा टिमा क्लियार। बे दिनै जागायजेनबाय, बिदिनो गाबोननिफ्रायबो जालांबाय थागोन। रायजो राजाखौ मा खावलायहरगोन बे समाव? बे समाव जोङो बेखौनो जों खावलायगोन रायजो राजाफोरा जोंनि बे कुन्द्रबिल दावहारु क्लाबनि बानजायनायाव रुंसारि प्रणय बसुमतारिनि जिथु फुटबल बादायलायनाय बेखौ माने रायजोफोरा जोबोर मोजां नुगोन। मानोना फार्स्ट राउन्डआव बिनि उनाव क्वार्टार जागोन। बिनि उनाव जोङो मोजां प्लेयारफोरनि जिथु गावसोरनि गेलेनाय टेलेन्ट बेखौ माने नुनो मोनगोन। बेनिखायनो खावलायदों रायजोफोरा जोंनि बे दावहारु क्लाबाव जि फुटबल बादायलायनाय होदों रुंसारि प्रणय बसुमतारिनि, बेखौ नायनो थाखाय बयबो लैहोर फैगोन होननानै जोङो माने आसा फारिनाय थाबाय आरो।